ओरैसो आरो ओरै थांनानैसो ओरै सर्टकाट जागोन आरो नाहरदो 3 थाला गोजौआव थानाय बायदि नुहुरखायो आरोना जों थानायनिफ्राय खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव थामखौ फिन खेबसा बरबावबाय सबाय माजियाव जो फगबारनाय महर लाना सोनाफोर दा मुगै इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबबाय साइलामोन जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओइ बै थांगोन गिदिराबो बे गेन्द्रिखौ लांफानानै लाब गैया दा नारखोनांगोनसो आरो हायोबालाय थुदो ना मानसि दङ मानसि नोहालाय आं लेंनो नागिरदोंमोन बेखौ सोरनाव थांनो लायदा सोरनाव थांनो नागिरदों मिथिया ओरैनोसो गामि देखायहैनो आं गाइसमोननो गामि देखायहैनो एक्सप्लर खालामहैनो हाजो गुदिखौ जोंनि हाजो गुदिखौ जोंनाल'सो प्लेन सोनाफोर होरो जोंल'सो प्लेनाव दंथ'यो आरोना जोंनि बाय बाहागि बंस बे नोंनिल' नङा आंनाबो नै थानाय आंना मेजेम नै आब' थोल्लौ थोफो मावलायो आब'नि थानायजों जोंनि मेजेमजोंसो समान जाबाय ने बाबा जोंनासो एकदम 7-8 मासनि जाबाय आरोना नो टेनसन उदैया मालाय ओंखारनो बेहा मालाय ओंखारनो मोन्थाय गैया नामा बयहाबो बाहेरायाव ओंखारनो मोन्थाय दङ फैदो गैलाहाय नै बेले माथो ओरै सिला मानलाङाय न'खरसे बेफोरनो आयौ ओमफ्राय मा इसे हांसोनो मोनखो आब' नायलाय बिमायावजों आंजोंखौ गेन्द्रि होनलायलायबावबायहाय फिसालाया थेवबा बोरै हामा मिथिबायना एथ' खामानि मावो हाजो गुदियाव थाङो मानखोलांबानो नोंसोरनो देखायगोन आं सनाफोर ओरैबादि माबा रेसन गैया ने आब' सानसे दाख्लैनिफ्राय थाबायबाय थानाय होमबा एखमबा रबिबारावबो रेस्ट गैया फिसाजो फिसालाखौ ओरै हस्टेलाव नायहैलाय सासेखौ नबोदायाव नायहैलाय थेवबो रेहाय गैया आरोना ये देखो सोनाफोर जागायहांबाय जोंनि गामि ओरै मोनसे आरोना मोनसे माने बेनो बोथिं दावखोलांनांगौ आं आगोलाव बैथिंजायनिखौ माखासे देखायनाय जाबाय खिन्थु आं बिथिंखौ देखायनाय जायाखै नालाय आं दिनै एसे बेरायनो फैनाय फावैनो नोंथांमोनजों शेयार खालामनांसै आरोना नै दाख्लै अमा लांफैनाया निउ इयाराव नै बेलाय माथो थिला बेबो जोंनिनो बाहागि बिसोरफोरा थिला माखा नै दावखो हाजो गुदि होनो आरो खिन्थु लालियाफारायानो ओमफ्राय हा एसे गोजौ थिला थिलिखाय हाजो गुदि लिस्टआव दोनो आरो थाव मेंबायनो अखा हाबा स्कुटिजों दावखोनांगौबो दंथारसैहाय ने आब' खथ' खस्थ' ना हा गोजा ओमफ्राय आरो मा होनो हाब्रु जि हा गोजा माबायाव सेन्देलाव फोनलाब फोथाब सिथाबो साइकेलखौ बिदिसो नारो आरो आदा नङा सलायबोनो हागोन ना हाया आदा बिदि नारनानैसो फैदों हो आदा सलायबोनो हायो ना हाया हायो नै गोजौ गाहायसो आरोना इसोरो राभा जायो ने आब' राभाना इसोरो अ नाथबो दं आरोना ओमफ्राय नै थैखादो ग्रं 3 थालानि जख'खा गलांनांगौबा हाद्दिबो मोननाय नङा जेबो मोननाय नङा ओमफ्राय बेयाव बैनि गाहायाव इसोर आरोना थ' बिदिनो जोंनि गामिया समायना रमायना गोजौ गाहाय आरोना कर'ना दे थ' बे सैमायाबो फैफावबायसोहाय खिथु थहाय थ' मेमब्रांब्रांनो हाबाब नै जों दावखोबोहांबाय मोनफैहांबाय माने न'खरारि एसे गोलाव लिं थाबायबाय जों बारा गोलावबो नङा बिदिनो दावखो आरोना एसे दावखोनांगौ एसे दावख्लायनांगौ ओमफ्राय नै बेनोसै आरो दावखै दा हेस फेस जाजोब्बाय बाबा नों माथो खारबाय थादों नैबेबो जोंनिनो बंस' दै मोनहांबाय दंबावो गैलाहाय बिसोरो दैबाना होनायनि खुनु टेनसन गैया आरोना खिन्थु दैया एसे प्रब्लेम जायोमोन आगोलावहाय खिन्थु दा एसे जखा नायै एसे गाहायहाङाव माबाजोब्बाय आरोना मटर आरि बहायना लाजोब्बाय आजिखालि बुद्धि खालामनानैहाय ओमफ्राय नैबेबो बाहागि जोंनिनो थांथों एसे बेरायथों सैमाखौ एसे गालांनो बिसिनिथिं बाहागि गैया खोमा आब'मोना रावबो नै आरो दावखोनोसैलाय एसे नै इदि इथिं गाहायाव थांलायबाय एसे ओरै गोजौआव फैलायबाय न'फ्रा नै ओरैनो गोजौखा बे न'आबो बुहुत गोजौखा खिन्थु आरो बिनि जौसिन नैबेबाव लामायाबाव आरोना आरो इसिम दावख्लायलांदोलाय
बे सैमाखौ गालांनो हायो बियो बिराद गोमोन खालामनानै लाबाय बे सैमाया थालांनाय नङा बिसिनिथिं आलासि जानाय नङा ओइ दे ओइ नै गावसिनिथिंबा सैमा फिसाफ्रा मेरला मेरला नै बेबो जोंनिनो बाहागि हालां थैनोसां फिसाजोखौ बानायजों जाबजों हेस फेस मोनजोब्बाय आरोना जुनारफोर एथ' खस्थ' खालामनानैबो आधा केजि खमायबाबो अरजाथारलामोन खमाया बारायोसो आरो गोजां बोथोराव जादों जमियोसो आरोना बिलाइ सुनाफोर नै बाहागिसोखा जोंनि सेस ओरै बाहागि गोजा ओरैहाय जोंना बाहागिया फुरा दंफैजोबो ना आब' जोंनि बाहागि माखिया ओरै गोजा नै सैमा फिसाखौ सोंबाय दानाबा आं दहायनो सानखादोंमोन सैमा बिमा बिफाफोर नुबा बिमाखौ सैमा फिसाखौ माबागोन नै बेबो मानसि थानायखाय नै गोरा जालायदों आं हालासो सहायनो हाला आं बिदि सैमा बारदेरनायखौ बिराद गिनो ओंखारथारो हरै नै दाना सैमा बिगुमाया बिदि जायो हा दाना नै बेबो मानसि थानायखाय नालाय गोराथार आरो ओरैबो नाहरदो नै गाहायाव जालायबाय बेबो जोंनिनो बाहागि नायदो नामायनानै दंबावो एबारना आरो दंबावो नांला नुंला दं आरोना जोंना ओरैहाय सब लालेपारा कम्पानिसो जोंनि जुनारफोर एसे एक्सप्लर खालामबाय आं नोंथांमोननो गामिखौहाय ओइ गरसिखौ जाबाय हनै खाना हरबा लांजागौमोन ना खानानै हरबाय बायगौमोनदां होफ्ला हरनोसै आं एसे बेबो बाहागिसो सिन्था गैया आरो ओरैबो दङ एकदम ओरैहाय खना खनायाव दंफैथारो जोंहा जों थांगोनाथ' आरो एकदम लास्ट कम्पानिसो होनना बुंजायो बेबो न'निनो जायो थांगासिनो आरोना जोङो ओमफ्राय सुनाफोर आं मानसि न'फोराव भिडिअ लागोन ना लाया बिनि गद गैया आं नोंथांमोननो एसे बिदिखौनो देखायबाय आरो न'आवबो लाजायोबाथ' लागोन आरोना मादि हालोद मादि दै मादि बुथुमो ओरैहाय नाहरदै नै बेसांबा गाहायाव ग्रं ग्रं फख्रि फख्रा दंफैयो हनै नै ग्रं ग्रं आरोना थ' आया ओंखारनो होननायालाय माथो ओंखारदोथ' ओरै थांबाय आदाया ओमफ्राय माने गोजौआवनो प्लेन खालामनानै थानाया बेबायदि आरोना थ' मोनफैबाय जों टारगेटआवहाय 2000 years later साहा मोनलोंनानै गय मोनजालायबाय आरो दुंबुर मोनलायनाय सुनाफोर ओमफ्राय एसे ओंखारना नायबावदों आङो नै बेबो जोंनो बाहागिहाय बिसोर जोंनि बाहागि गोजा फुरा आददा गोजा आरोना ओमफ्राय नोंथांमोन आं माबा मोनसे बुस्थु देखायहरनो नागिरदों फै बाबा ओरैनो हाजो गुदि बुङा आरोना बे जायगाखौहाय हाजो गुदि माने फुरा हाजो गुदिथार आरोना र' फै मा लासै लासै ओइ सिगमा सिगबि र' ये देखो बैलाय माथो हाजोआ नै सेरावनो आरोना मोनबायानो माने ओंखायनो बेखौ बुङो जोंहा हाजो गुदि आरोना नै दैखरफ्रा नै बेबायदि गाहायाव थाहैयो आरोना खिन्थु दा बे स्टार्टजों मोनाबो अबेबा मटर दै लागायबाय खोमा हाय आं बेखौ हले बुंनो रोंला आरोना खिन्थु नै ओरैबो दङ आरोना नै बैनो हाजो जों अलदर आरि लायग्राया बेजोंनो लायो आरोना ओइजों थाङो लायो बेखौ आङो मालाबा एक्सप्लर खालामसिगोन आरोना दाथ' बेलासिबायबो हाबहैजायो नंला बेबायदि बेलासि माने साना दंबावो हाजोनि गोजौआव आरोना माइ गायो बेफोरावबो दैज्लाङाव गायो बेखौ माने माबा नालाय इहाय बिराद एकदम बोरि नालाय ओंखायनो हाजो गुदि जाहैबाय मेन हाजो इनि आंनि फिसाफ्रा माबा सेन्देल बोराय माबा बोराय एरखालाबाय थायो आं थालालै फाननि ओमफ्राय गनखौ दा गावसोरनो दांलाबायगोन 80 बोसोरनि सेन्देल बोराय सिनानै एरखाबाय थायो बेफोरसो आसलि गामियारिनि फिसा जोंहा एकदम मटर दंमारो दां हनै पाइप दङथ' दाउ बिथिंनिफ्राय बाला पाइथाय मालाबा बिदिनो मोनसे प्लेन एसे गोजान जायगायाव खुरनानैहाय न'खरनिफोरजों लानानै फैयो आरोना दैखौहाय बेबायदि खालामो हाजो गुदि सोनाफोर हाजो गुदि आरोना खाथियाव थांनानै देखायहैनो हाबालाय मोजां मोन हनै अमाफ्रा लिलाला मालाय बेयावनो गांसो जालायलायगासिनो दं थ' थांसैथ' मोनानोसैथ' मा होनदों थाङानो माबा मोजां सोंफ्रबाय फिसाजोआ मा गोदाव सोराव गथ' इसोरो थ' गस्ला गुदुं लाबोखादों आङो थ' बे हाजोनि सिङाव ओमफ्राय आङो हाबनाया अलदर लायनाया बिदिनो खनथाम खनब्रैसो जाबाय खोमा आरोना बिफाजों ग्रोब थाखि थुखि जाबाल' आं थांनाय जायो बाखि बेलेगफोरजों लायनाय जाया खालि अलदर लायनोबाल' थांनाय जायो आरोना बाखि मानोथो थांनोना बेलेग बुस्थु आरो मा लायनो जोंलाय अलदर बिराद गिदिर मोजां गोदै मोनो सुनाफोर अलदर सिजोनावहाय दाथ' गैया आं फिसाफोरनि गेलेनायखौ गिबायथ' थांसैथ' सहायनो हाला आङो इनि अयथासार माने जेरावबो गावसोरनि आड्डाल' आबो थांनो दाना थ' आब'खौ माथो गेलेयाखै नोंलाय थुदो
थ' बेनो आरोना सनाफोर हाजो गुदि गामिखौ एसे सा साज्रांबाबो देखायबाय आं नोंथांमोननो दंबावो आरो नायथाव नायथाव देखायलांबावगोन आं र' भिडिअखौ फोजोबथ'वा दे थ' फैदो उन्दैफोरखौ मा बुंनो आंनो बिदिनो खस्थ' मस्थ' गुगा गाखोबोनानैहाय ओमफ्राय ओंखारलांफिननो बिराद बायो आरोना थाबाय थानो लुबैयो गाखोखांबाथाय एकदम थाजिम मोजां मोनो हाजो गुदि थान्दा मोजां मोनो बिदि नङा जे गोजौ रानसावसाव हायाथ' गोजा नै रानसावसाव अब्लाबो माने ओरै हाजो जाबाय नालाय एकदम हाजोनिफ्राय थान्दा अराय सम थान्दा आरोना बे मादैनि जादा उन्दुदोंसो खोमाहाय नै दादि पुर'हितनि न' आरोना बाहागिसो एसे देखायबाय आं बिबोनांफ्रा रायबारायबायसै आंखौ मिथिला आङो फैदो फै नै ओमफ्राय अमाफ्रा आरोना बाहागिफोरनि अमाखौ एसे देखायबाय इनै जि गाहायाव जाहरो आरोना नै ओरैनो हाजो थिला नंमारा एकदम जेरै हाजो थिलाथिं थांनो होनो बा हाजो गुदिथिं बेरायहैनो होनो बेफोरबायदि आरोना नानि बे अमाया दांजाया जोंनि नङा फैदो नोंखौ सिनाया बियो फैदो बे नोंखौ सिनाया नै नोंखौ सिनाया ना सोना बियो उन्दुदों मालाय सानैजों लोगो जादों सानैजों उन्दुदों ओं होनदों है मानो हेग्राङो नोंलाय थ' फैदो फै ओमफ्राय मोनसे बाथ्रा बाजैनि खाथियाव फैगासिनो आं खापसो लाबावदों सनाफोर आं मा मिसागाव बुंनो आंना बे बिबनांफोरनाव जुमाय बियो आंखौ बिराद रायो खिन्थु आं बिबनांफोरबो आं गाज्रि मोना आं दा नागालेण्डआव आं हाबा जाहैनो ओंखारदों सनाफोर गाज्रि मोनदों आरो सनाजि एकदम सयथ' खोथा मालाय गाबोन थांगोन ने बाजै गाबोन थांगोन नागालेण्डआव थांगोन माने बियादै ना माबा बियादै नङा बिब'नि फिसा बिहामजो मोनगोन नागालेण्डनि नागा हिन्जाव बिहामजो मोनसिगोन नालाय थ' हाबाया एकदम नागालेण्डआवसो नालाय गाबोन थांसिगोन सोरबा हौवाफोर थांखाबाय गामिनिफ्राय ओमफ्राय बिनिफ्राय साथाम गाबोन थांगोन जि लाखि आंबो गथ' फिसा गैयाबा थांगौमोन हाबाया 10 तारिखआव सनाफोर आरो आं बेखौ एसे लायो सना आं नागालेण्डआव थांबाथ' आं बेखौ मोना सनाफोर मोननाय नङा बियो खयेकदिन बन्द जागोन बाजै खयेकदिन मोनलोंनाय नङा नोङो खिजानि नागालेण्डआव मोननो खोमाहाय गोजासो आं खनसे नाथुर साप्लाइआव थांबायथ' मिथिखांबाय बेखौ मोजां मोनदोंनो मिथियो माने आं खनसे नाथुर साप्लाइ हरनाया सोनाफोर बे जाय हाबा जासिगोन बेनावनो 10 तारिखआव हाबा बेस्रा जोंखौ बाजै जायो होननायालाय होनदोंमोन नोंसोर बोरै फैबावनो होननानै माने फैजानो लुगैदोंमोन आरोना जोंखौबो बाट आंहा थांनो हायाना बेबायदि दा जोङो आरो थांबाथाय खृष्टान हाबा जागोन नालाय थांबाथाय खिजानि जों हुलुलु होनफ्रांनोबो हागौ हुलुलु होननांगियाव हुलुलु होनफ्रांबा ओंखायनो रिक्स लाला आरोना ओमफ्राय पार्टिया बेयावबो जाफैगोन गाव जेला सुबिदा मोनो अब्ला पार्टि होफैगोन ना बाजै जोङो सिन्था गैया होमबा मोजां बैसाग मासाव जाहा नागा बिजावजालि ओंखारसिगोन ब्लगसाव आरोना पिबि ब्लगसाव एसे देखायखादोंमोनदां पिबि ब्लगसा आं हाबाबो जायाखै बे आंनि फंबायनि हिन्जाव सिख्ला बंस हिन्जावखौ आंखौ अनो बै सासे दं बै सासे दं मेरला आंहा बिबनांफोर दङ जाला सना आं हाबा जाना जेबो लाब गैला जेबो लाब गैला लायबावसो हे जिबनाव हारसिंबो थाहोलांनांगौ दे नोंसोरबो जागोन आरो बिहामजोबो जागोन जों दंना दङ सिन्था गैया बंस'सो जेबो नङा आरो ओमफ्राय एसे लायो आरोना बहुत खम जादों ने बाजै लानाया आगोलाव बिराद लायोमोन बाट दा लाला हारसिं जिबन रावबो गैला माने ओमफ्राय हाबायाव मोजां थांबानो जाबाय दे ट्रेन टिकेट आरि जाखाजोब्बाय साथाम थांगोन आरो बिसोर ना गाबोन दे जों खबरखौ लाहरबाय थानोसै हाबानिखौ उनावहाय जोंबो थांनोसै आरोना हाबायावथ' हरखागोन खबराथ' लाखागोन नुखागोन सिन्था गैया आरोना थांगोन आरो नागालेण्डआव मणिपुराव मालाय एकदम दे लोंदो लासैनो ओंखारबायबो जोङो लैहोर आरोना हनै साहा मोनलोंगिरिया बिनियाव मोनना फैदों फाग्लिया जि लाजि मालाय फिटफाट मानसि बिजाव जालिसो आरोना बेनो आरो मायदि दलहा जालांनाय मबाइलाव बारा सिनाया जानो हागौ खिन्थु ओमफ्राय ओरै ओंखारनानै नैबेबायदि आरोना दैलाय बिदियाव दैखर दङ ओमफ्राय दैफ्रा बेनिफ्रायनो एकदम पाइपफोरजों लांबाय आरोना सिंजों नै हा सिंजों लांखो ना अट'मेटिक पाइपजों लांखो सोरबा पाइपजों सोरबा हा सिंजों लांबाय आरोना नै दैयानो एसे प्रब्लेम जायो बाखि जेबो टेनसन गैया आरोना नै गाव गावबागाव संसार आजिखालि दैयाबो टेनसन गैलाहाय बिदि मोनजोब्बाय गोदो नैबे नागालेण्डआव थांलागा बाजि मोनो आरोना नै एकदम जै बोरैबा
मा होनो गलांनांगौबा दुद्रुलांनांगौबा गाहायावसो मोनहैखागोन आरोना मानसिखौ ओइयावसो मोनहैखागोन 6 थाला आब' 6 थालासोनि जख' दंखायोना गाहायनिफ्राय गोजौसिम 6-7 थालासो जागोन आरो मा नांबावगौ 6-7 थाला बेनो 6-7 थाला जोंना बेखायनोथ' बिल्डिंआवसो दंखायो बेबायदि आरोना नै गय बिफांफ्रा गाहायाव नै जोलैफ्रा खारदिंगासिनो गिनांगौसो ओमफ्राय गाहायाव ओंखारख्लायलांबाथाय होबायसो बेलाय नै एकदम आरोना आं एलु एला देखायनो सेस्था खालामथारबाय नै बिफांफोराबो ओमफ्राय दंखाजोबो आरोना नै बिदि सिगुन सिगां बिराद बिफां मोनो जोंथिंजाय नै बेफोरबायदि आरोना गायनानै लानाय मानानै लानाय नै जि गेलेबाय दासो फिसाजो दासो मुजिदों बिसिनि नानिजों आरोना इयाव बिराद गाहायसो नै ओमफ्राय बेलाय ओमफ्राय बिदिनो गोजौनि बिथोरावनो प्लेन जालायबाय ओरै न'खरथामसो दङ बिदा फंबाय प्लेन जालायबाय आरो रागा जोंबा नै बिनि गाहायाव लागाव लांलायबाय बेयाव हालौदों मा गायगोनथाय नै मैगं मैलासो गायगोन ना फोखोथाय बिदि आरोना गोजौ गाहायसै आरो माथो बुंबावनो नाहरदो 3 थाला गोजौआव थानाय बायदि नुहुरखायो आरोना जों थानायनिफ्राय देहाय मोखांफोरखौ सिनायहरा मानसिफोरखौबा मोस्रोम बायदिल' नुहुरो लाजिनाङा बिसोरखौ पारमिसन लानानै खेबनाय जायाखै डाइरेक्टसो खेबहरदों आरोना नै एकदम फैफिनबाय आरोना जों सुनाफोरनाय गारबाय हाजो गुदिखौ एसे दंबावो थांगासिनो ओमफ्राय बिराद मिनि रायलायबोबाय है गोबावजों खनसे फैयो नालाय माने बाथ्राफ्रानो जोबा आरोना मिनिबाबो रायलायबाबो जोबा बाहागिनावबो हाबावबाय जोङो देखायलायासै आरोना ओमफ्राय बे थिलाफोर आं नोंथांमोननो देखायदोंना सुनाफोर खिबाबो सिन्था गैया आरोना खालि दंफां मुरायाव हमथानानै खिहरनांगौल' गाहायाव दुद्रुलांखागोन नो टेनसन फायखाना नांलाया हाला फाननो हाला आङो थाबायनोसै बेफोरबायदिनो सावराय मिनिबाय आरोना जोङो ओमफ्राय बिदिद्राय नङा सुनाफोर रावबो दंफां मुरायाव हमथानानै खिया गोदो गोदाय दंमोनबो खोमा ने आब' गोदो गोदायलाय अबायथो फायखाना फुखाना नोंबाबो आंबाबो फोथाराव दिंखिया बारियाव खिनानै देरनाय ओमफ्राय आजिखालिथ' नों फायखाना दंखाजोबो बयहाबो खरे बिदि खिला आरोना जुदि ओमफ्राय इमारजेन्सि खिनो ओंखारदोंबा बिदि खिजागोन आरोना मजानो जेसेखि नै ओइ मुरायाव हमथाबाय गाहायाव खिबानो गाहायाव थ्लुद गोलैबोबाय आरो मा नांबावगौ मबाइलखौ लाबोआखै रं नाम्बार हरबाय नामा सिदा खालामदों जा अयथासार फिसा जाबो सुखु सान्थिबो भिडिअ बानायनो मोना ओजों दावखोलाय गाखोलाय लामाया थ' सुनाफोर जि नोंथांमोन आं जोंनि हाजो गुदिनि एसे एरियाखौ देखायबाय न'आव थांसै सोर थाथ'ना लोखि न'आव थांसै गय जानानै एसे बोरैबा नांबोनाय बायदि मोनदों आं गय गोथां जि मोजां मोनजाबोदों आरोना बागिनावहाय नै नायबाबो जोबा नोंथांमोना खाथियाव नुफैबासो आरोना गोमोलायगोन आंबो फार्स्ट फैजेननायाव हाबा जानानै फैजेननायाव एकदम गोमोदोंमोन आरोना बोरै जाखो गामिया बोरै बिदि जानांगौ जाखो मानो बिदि होननानै थ' जिबनावबो जन्मनिफ्राय खुनुबेला नुफेराखै बिदि गोजौ गाहाय गामि आरोना थ' आं बे जायगायाव दलदब सौफैदों ओमफ्राय जोंनि साइडआथ' जेनेबा प्लेनानो जेबो गोजौ गाहाय दानख्ल'नानै लुनायबो नङा जेबो नङा बाखि बे आब' प्रेगनेन्ट मोना एसे ओरै गोजौ आरो ओमफ्राय बाखि कयेकटा खरा फुरा माबा गोजा आरोना प्लेन गोजा जि मेंबाय आङो बिराद मेङो सुनाफोर हां थोनो आरोना जायगा गाखोबाथाय ओंखारबाथाय गाखोनो बायो होननाय बायदिसो स्कुटिफोरखौ बाखि अखा आरि हाब्रु हाबा लांनो खस्थ' जागोन आरोना इसोर एसे हिनजाव मानसिफोरा हौवा मानसिफोरा जेबो मोननाय नङा दां आयौ आगोलाव मालाबा आं खावसे एक्सप्लर खालामखाबाय नोंथांमोननि सिगाङावहाय बुहुत गोबाव जाबाय आरोना थ' खावसेया बेनोमोन नै ओरै बाहागि मोनसेनि ओरै गाहायजों थांबावलासो आरोना अमा फानग्राजोंहाय ओरैसो मानखोनानै सर्टकाट एसे बारस'नोसै खिन्थु ओरैसो आरो ओरै थांनानैसो ओरै सर्टकाट जागोन आरो थ' नै बाहागि न'खरसिनाबो डेन्जार आरोना बेबायदिनो बैनिफ्राय लाबोयो कमिक दंखला बैनिफ्राय लाबोयो पाइपजों सिन्था गैया नै नाहर दंखला गोथां बिदि आरोना ओरै लिला लाना फैबाय ओमफ्राय नैबे गोजौआव बिदि खालामबाय आरो आयो होरा जाया बाहागि ओइ नै गाहायावहाय बेहाय कमिकआ बेयाव खियो नामा कमिक आयंसो जायो औवायाव हमथादो गाहायाव खिहरदों ना राजा नोंसिना बिराद मोजां फायखाना नांलायलाय नै सर्टकाटा बिदिसो आरोना सर्टकाटबाबो एकदम दावख्लायलाय सर्टकाट
मानख्लायलांसैलाय एबार सरबा ओरै थांबाय आरोना बेजों थांला ओरै बारस'नानै फैबाय एकदम बारस'नानै हनै बैयाव सरबखौ मोनहैफिनसैलाय जिरायलायाबाबो एकदम बारस' फैबाय नालाय थांग्रोबाय बैलाय बाहागिफोरथिं हाबबोनायानो जाबाय आरोना नै माइदि ओंखारलानांगौ नै लागाव दादिया बैलाय थांग्रोबाय बोरैबा ज'सो माने गेव नामा आब' मुरायाव जोंनि गामि हाजोगुरि लालिपारा धुबुरि आरोना ओमफ्राय आं नोंथांमोनजों बे भिडिअखौ शेयार खालामनानै बिराद मोजां मोनदों नोंथांमोना नायनानै मोजां मोना आं मोनथिला आरो जाय नायो जाय नाया आं बेखौबो मोनथिला बाट आंहा जोंनि गामिखौ एसे भिडिअ केपचार खालामनानै बिराद मोजां मोनदों आरोना आङो उननि समाव बै गथ' गथायफोरा नायनो हागोन आनैनि भिडिअआवहाय बा सरि बिसोर आनै जाया बिसोर आयंनि भिडिअआवहाय बा आबैनि भिडिअआवहाय होनना नायनो हासिगोन आरोना ओंखायनो आं केपचार खालामबाय देनांसिमाव गामिनि अबस्थाया सोलायनोबो हागौ ना आब' जावख्लाजोबनानै साफाबो खालामनो हागौ प्लेन फट' सोलायबाय थायो नङा होमबा सनाफोर ओंखायनो आं केपचार खालामनानै मोजां मोनदों आरोना नोंथांमोना नायनानै मोजां मोनाखैबा आं बेखौ मोनथिला बाट आं बेफोर भिडिअखौ फुरा दोनगोन गोलावैनो थ' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय जों एसे प्लेन जायगा सरबावनो फैफिनबाय आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअहाय मेंनायजों लोगोसे हां थोनो जानानै बेखिनि भिडिअखौ बानायबाय आरोना आङो टाटा नुदोंहाय आब' अमाजों दाउखोलांफिनसै जों अमा अबायथो माथो खालामबावनो आरोना दखानावसो नै जोंना दखानावसो स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअहाय